बिराद गोजोनदों बिराद गोजोननाय मोनदों रायजोआ जिबायदि माने ओंखारबोदों जिबायदि गोजोननाय फोरमायदों बेखौ नुनानै आरो बांसिन गोजोननाय मोनदों आंहाथ' व्यक्ति हिसाबै आं बिराद गोजोनदों आङो MLA जानाया 9.5 बोसोर जाबाय किन्तु दासिमबो मन्त्रि जानो थाखाय सुजुग मोनाखैमोन दा दिनैनि दिनाव आङो मात्र 5 दाननि थाखायल' मन्त्रि जानो थाखाय आं सुजुग मोनदों आं बे सुजुगखौनो बिराद गिदिर सुजुग हिसाबै लादों आरो बेखिनि समावनो जोंनि आसामनि रायजो राजानि लोगोसे समस्तिनि जिखिनि मावनो सुजुग मोनो आं बेखौ मावगोन आं बेखौ गोसोआव थि खालामना लादों आरो आङो दानिसो नुनो मोनदों आंनि बिबाना जाहैबाय हान्थामेला माने हान्थामेला होनो नामा बर'नि बेखौ ट्रेन्सपर्ट आरो मोनसेया बड'लेण्ड वेलफेयार बेखौ आं दा बुंद्रायनो हाया मावनोथ' गोसो दंखायो किन्तु आं माने आंनि थाखाय जिहेतु बिराद गोदान आङो सोलोंग्रोनांगोन सिङाव हाबनांगोन बिनि उनावहाय आं बुजिजोबनानै निस्सय आङो सिन्था खालामगोन मा मोनसे आरो बेहाय मोनसे मोजां मोनसे सेन्स लाबोनो हायो बेखौ मावनो थाखाय हास्थायगोन सार बुंलांगोन दि जेरै मोनसे मुभि दङ वान डे CM जानाय नोंथाङाबो खम समायनि थाखायनो मोनसे बेबायदि बिबान मोनबाय मा बुंनो सानो बेथ' नंखागौ जि सुजुग मोनदों आं बेखौ जथेस्थ' गोजोननाय मोनदों ओंखायनो आङो नैबे 5 दानखौ एखेबारे आं 5 दानल' मोनदों बे नङा आं बेखौनो आंनि थाखाय मोनसे सुजुग हिसाबै लादों आरो नोंथांनि बेलायाव जों नुदों नोंथाङा गासिबो लाइफआव फेलियर गैया साक्सेसल' मा बुंनो बेलायाव मा होनगोन नोंथांनि बेलायाव खुनु फेलियर गैया साक्सेसल' नुनो मोनदों मा बुङो दिनैसिमथ' जिखिनि मावदों जिखिनि सानदों जाफुंदों आरो खोब जिखिनि दायित्व मोनो डिसिप्लिन भाबै मावनो हास्थायो रायजोनि लुबैनाय हास्थायनायखौ सनमान होनानै खामानि मावो आरो बे नितिजोंनो मावलांगोन आरो बेजोंनो जिखिनि जिउआव जाफुंसारनाय फैयो बे सोनारसिगोन आरो सार नोंथाङा लास्टआव रायजोफोरखौबो माबाफोर थेंक इउ होनो सानो नामा नोंथांनि बेलायाव गोबां रायजोफोराबो जिखिनि सहाय होदोंमोन माबाफोर बुंनो सानोमोन बेखौथ' आं अरायबो साबायखर बावखागोन मानो होनोब्ला दुखु समावबो रायजोआ जोंजों दं दिनैबो जोंखौ दुखु समनिफ्राय मोजां समसिम लाबोबाय थांनाय 5 बोसोर जोंहा सरकार गैजायामोन अब्लाबो जे BPF खौ ओरैबायदि मदद होबाय जोङो 28टा सिटआव जों देरहानो हाबाय जोङो सरकार दानो हाबाय आरो थांनाय समाव आंखौबो MLA हिसाबै खननै देरहा होबाय आरो दाख्लि रौता इलेक्सनाव आंखौ माने बिसिबां माबानि गेजेरावबो गोबां भट होनानै आंखौ देरहा होबाय बिनि थाखाय आङो रौताबासि मालबानबासि आरो गथाय BTC बासिखौनो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आरो सारनोथ' लास्ट मोनसे कमन कुइसन खालामा नोंथांनि बे रौता समस्तिनि नङा नोंथांमोनखौ बयबो बुङो जे नोंथांनि समस्तियाव प्रेस मसाहारि नोंथाङा गोबां रंजाना खामानि मावबाय थादों होननानै मारै नोंथांनि समस्तियाव प्रेस मसाहारि आरो नोंथाङा गोबां सरकारखौबो अननानै खामानि मावदों होनना बुंदों सार जोंथ' मावदों ज' थायो जोङो ज' रायलायलायो ज' मावो आरो एबारथ' जों बिराद बांसिन मावगोन आरो